खुलुमबाय। फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं फामे रानि बड'सा। दिनै फुंबिलिनि रादाबफोराव दङ। चिरां जिल्ला एबसुनि 19थि थान्दै जख'न्थाया बांगालदबानि बड'सा नोगोराव 6 जानुवारि एबा मैयानिफ्राय जागायबाय। चिरां जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो गावनि आफादनि थान्दै जख'न्थाइखौ गुबुन गुबुन दखरा फरायसा आफादनि सिङाव खुंबोनाय थानाय बादिनो देग्लाय बोसोरनि थान्दै जख'न्थाइखौबो काजलगाव दखरानि सिङाव थानाय बांगालदबानि बड'सा नोगोराव खुंफुंनाया मैयानिफ्राय जागायबाय। बे मेलाव गोबांथार आयदानि हाबाफारिफोर लानायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायनो नांगोन दि बे मेलाव एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबांसा फरायसा फरायसुलि आरो गोबां रायजो राजाफोरखौनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जिद' जानुवारिनिफ्राय गोदानै 40 लाख रेशन कार्ड रानगोन, बुंदों जयन्त मल्ल बरुवा। फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां आरोबाव गोदानै 40 लाख नखरनो रेशन कार्ड राननो थांखि लादों आसाम सोरखारा। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो फैगौ 6 जानुवारिनिफ्राय रायजोआव गोदानै 40 लाख रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ जागायगोन। मिथिनो हानाय बादिब्ला रायजो सोरखारा 6 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव 40 लाख गोदान रेशन कार्ड रानगोन। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। बबेखानि रेशन कार्ड राननाय हाबाफारि एबा बै सानखालिनिफ्राय रायजोनि गासैबो समस्तियावनो मन्त्रि आरो एमएलएफोरा बाहागो लानानै मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड राननानै होगोन। बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गुणोत्सवआव सानखान्थि आरो बिगियाननि सोंथि बिलाइया इंराजियाव फैनायखौ लानानै खौरां मेल। बाक्सानि सालबारियाव सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव मैया मोनसे खौरां मेल लानाय जादों। खौरां मेलाव सोलिबाय थानाय गुणोत्सवनि सायाव माखासे गोख्रों बिबुंथि होदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया। आसामनि गिबि मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिया मिथिहोदोंमोन दि मोनफ्रोमबो बिजोंखौनो नोजोर होगोन। बे बिथिङाव खुंफुंजानाय गुणोत्सवआव सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइयाव बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंलुखौ इंराजि खालामनायनि हेंथायै खौरां मेलाव गोख्रोङै सोंखारिदों। राम मन्दिर बेखेवफिननाय समाव आजमला मुसलमानफोरखौ न' सिङाव हाबसोनानै थानो खावलायदों। फैगौ 20 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'सिम रेलगारियाव दावबायनाङा होननानैबो मोनसे सुबुं थुबुरमा हाबाफारियाव खावलायदों आजमला। मख'नो गोनांदि फैगौ 20 जानुवारि खालि अय'ध्यायाव राम मन्दिरखौ बेखेवफिनगोन। बेखौ लोब्बा लानानैनो हादरनाङै गोख्रोङै लाहार फाहार सोलिगासिनो दं आरो बे जारिमिनारि सानखौ हादरनाङैनो खना खनला नेनानै दं आरो लाख लाख सिबियारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। नाथाय बे समाव मुसलमान सुबुंफोरखौ न'आवनो हाबनानै थानो खावलायदों एमपि बदरुद्दिन आजमला। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जोंनि मुसलमान सुबुंफोरा 20 निफ्राय 25 जानुवारिसिम रेलाव दावबायनाङा। बे समाव राम जोनोम थावनिनि मुसुखा दोनगोन, रामनि मुसुखा दोनगोन। दुलाराय बुहुमनाङै बेखौ नायगोन। गारि, बास, रेल आरो उरां जेरावबो मानसि थुबुर जागोन। बेखायनो बै सानफोराव रेलाव दावबायनो नाङा होननानै बदरुद्दिन आजमला मुसलमान सुबुंफोरखौ खावलायदों। थांनाय 12 डिसेम्बर खालि न'निफ्राय खारखोमालांनाय पद्मा बसुमतारिखौ न'आव लाबोफिनबाय। गसाइगावनि सामदासगुरि गामिनि थागिबि राजिब बसुमतारिनि बिसि पद्मा बसुमतारिया थांनाय डिसेम्बर दाननि 12 अक्ट'खालि बेलासि समाव न'आव रावबो गैयै खाबुखौ लानानै फिसायजों लोगोसे गावनि 6 बोसोर आरो 10 बोसोर बैसोनि उन्दै खुदिया सानैखौ नागारनानै
सिरियै खारखोमालांदोंमोन। नाथाय गामिनि रायजो राजाफोरा पुलिसनि मददजों राजिब बसुमतारीनि बिसि पद्मा बसुमतारीखौ न'सिम लाबोफिननो हाबाय। गोख्रों ताइक्वान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि अबनि बसुमतारीया रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्ला सौर कुसिजार गामिनि गोख्रों ताइक्वान्ड' गेलेगिरि आरो समाज सिबियारि अबनि बसुमतारीया नेशनेल आरो इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' गेलेनानै गोबां बान्थाफोरखौ देरहानो हादोंमोन। फोरमायनो नांगोन दि गोजौ थै नारसिनथाय एबा हाइ प्रेसार बेरामाव गोग्लैनानै बिथाङा थांनाय 5 जानुवारि खालि 44 बोसोर बैसोआव बे संसारखौ अराय समनि थाखाय नागारनानै थाङो।